আমি বড়ো হয় বড়ো নাজানো কিন্তু নতুন প্ৰজন্ম আমি বড়ো ভাষা ক'ব নাজানো गामियाव थानानै ससियेल मिडियायाव जाहाथा नाङा फाङा जि कमेन्ट बिथांमोना होदों बै कमेन्ट होग्रा बिथांमोना मालाबा बै फिल्डआव ओंखारनानै नायदोंना दा बेवहाय बेसेबां खस्थ'नि गेजेरजों दिनै जोङो नैबे सेन्टारफोरखौ खुलिनो हादों दा बेफोरखौ नोजोर होआलासिनो बिसोर नाङा फाङा गुबुन बाथ्राफोरखौ बुंलाबायनानै बानसावलाबायनानै जाहाथे बेबायदि लेभेलाव जा थाङाथों बेबायदि जाय सुबुंफोरा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थाहैथों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गुबुन ओनसोलाव बर' रायजो राजा बिथांमोना रायजो जानानै दङ दा बेनिनो गुबुन जिल्लाफ्रावबो बेबायदिनो दङ जोंनि सनितपुर जिल्लायावबो माखासे ओनसोलफोराव बा माखासे गामिफोराव बर' रावखौ रोङोबाबो सरसा गैयैनि थाखाय मोजां रायलायनो रोङा आरो बेखौनो सरसायाव लाबोनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लादोंमोन थांनाय समाव आरो बेबायदिनो नैबे देग्लायनिफ्राय 2024 मायथाइनिफ्राय मोनजिथा जिल्लायाव माखासे सेन्टारफोर होनाय जादों बेनिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोननै सेन्टार बेहाय मोननो हादों जोङो सोनाब तेजपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खेलमाथि ओनसोलाव आरो जोङो घरामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोङो सेन्टार मोननो हादों दिनै सोनाब दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दख'रायाव नैबे जि खेलमाथि ओनसोलाव दिनै जोङो गिबि जोङो सेन्टारखौ दिनै बेखेवनाय जि हाबाफारि जोङो बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगयारिनि बेखेवनानै होनायाव बे हाबाफारिया बेखेव जाबाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना बेहायबो बाहागो लादों आरो बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे बे ओनसोलनि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनजों नैबे दिनैनि जि लेंगुवेज जि लार्निं सेन्टार जि जोंनि गावनि बर' रावखौ जोंनि सनितपुर जिल्लायाव थानाय नैबे खेलमाथि ओनसोलनि बबेबा गामिनि सासे सानै सुबुंफोरा मोजाङै जाय बिथांमोना मोजाङै जि रायलायनो रोङा जाहाथे मोजां सरसा जायो बेखौ दिनै जोङो इन'ग्रेट खालामनानै होनाय जाबाय दा बेखौनो लानानै माखासे दाखालि बय नैबे खेलमाथि ओनसोलावनो जि इन्टेलेक्सुवेल मिट मोनसे जादोंमोन आरो बेखौनो लानानै जि सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजा बिथांमोना बर' रावखौ 6 दाननि गेजेराव सोलोंगोन बेबायदि मोनसे ससियेल मिडियाफ्राव एसे लिरनाय बायदि जोङो नुनो मोन्दों आरो बेनि गेजेरजों गोबां रोखोमनि सुबुंफोरा नांगौ नाङा नाङा फाङा माखासे कमेन्टफोरखौ होलायनायखौ जोङो नुदों बेवहाय आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि जानानै मोनसे बाथ्राखौ खुब स्पष्ट भाबै आङो बुंनो नाजादों आरो बुंनो सानदों दि सनितपुर जिल्लायाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना 90% 95%आनो बर' राव जोङो रायलायनो रोङो खालि बबेबा गामिफोराव रावखौ बुजियोब्लाबो सरसा खालामनायाव बिथांमोननि जिथु सरसा जाया हिसाबै राव रायलायनाया स्पष्ट जायैनि थाखायनो जोङो नैबे माखासे फिसा सेन्टारफोरखौ जोङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा होनायलाय जोङो बेखौसो बेहाय होदों थिग बेबायदि सनितपुर जिल्लानियाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना बर' राव रायलायनो रोङै बेबायदि नङा दा बेखौनो लानानै खुब मा होनगोन माखासे सुबुंफोरा नाङा फाङा माखासे कमेन्टफोरखौ होलायलायनायाव बेफोर मोजां जायाखै ससियेल मिडियायाव जोङो कमेन्ट होनायनिल' बाथ्रा नङा खारन बेहाय जातिनि बाथ्रा दङ बा जातिखौ मोनसे गेरेमसा हारि दाफुंनांगौनि सार्थआव साफ्रोमबो बर' फिसाफोरा जाहाथे बर' राव रायलायनो रोङो जाति हिसाबै जोङो बे बुहुमाव थांना थानायनि बाथ्राखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुनाय बर' हारिया जुदि गेरेमसा जानांगोनब्ला रावाबो जोंनिया साफ्रोमबो बर' फिसायानो रावखौ जोङो रोंनांगोन बे नोजोरजों बे थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ बे हिसाबैनो सनितपुर जिल्लायाबो जि मोनसे सेन्टार मोननाय बेखौ जोङो इन्टेलेक्सुवेल मिट हिसाबै जोङो दाखालि नैबे मे दाननि जि 30आव बेखौ इन्टेलेक्सुवेल मिट लादोंमोन दा बेनि गेजेरजों मोजां गाज्रि माखासे कमेन्टफोर जोंनि गेजेराव फैदों जाय बिथांमोना न'आव थानानै गावनि गामियाव थानानै ससियेल मिडियायाव जाहाथा नाङा फाङा जि कमेन्ट बिथांमोना होदों बै कमेन्ट होग्रा बिथांमोना मालाबा बै फिल्डआव ओंखारनानै नायदोंना बे फुटबल गेलेनायाव जे बै फुटबलखौ गल होनायाव बे गेलेगिरि सुबुङा माबायदि खस्थ'नि गेजेरजों गल होनो गोनां जादों बा मालाबा गल होनो हायाखै मानि थाखाय होनो हायाखै बिथांमोना मा असुबिदा जादों बेखौ बिथांमोना बुजिनो नाजायाखै दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जातिखौ दाफुंनांगौनि सार्थआव माखासे खामानिफोरखौ मावनो नाजादों दा बेवहाय बेसेबां खस्थ'नि गेजेरजों दिनै जोङो नैबे सेन्टारफोरखौ खुलिनो हादों दा बेफोरखौ नोजोर होआलासिनो बिसोर नाङा फाङा गुबुन बाथ्राफोरखौ बुंलाबायनानै बानसावलाबायनानै जाहाथे बेबायदि लेभेलाव जा थाङाथों बेबायदि जाय सुबुंफोरा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थाहैथों हारिनि जिथु नोंथांमोना हारिनि जिथु मोजां मावनो हायाब्ला
हारिनि सोरबा सासे मावनायखौबो गाज्रि कमेन्ट होनानै नार्भास जाहाथे खालामाथों आं बिथांमोनखौ आं खावलायगोन बेबायदि लेभेलनिफ्राय गोजानाव थायो होननानै आं बेखौनो नैबेनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो साबायखर बावदों दिनै बे सेन्टारखौ सनितपुर जिल्लायाव थानाय बर' फिसाफोरा एसे बर' राव रायलायनायाव माने सरसाया जायैनि थाखाय असुबिदा जानायनि थाखाय नैबे सेन्टारखौ मोननै सेन्टारखौ जोंनो जिल्लानि थाखाय आङो साबायखर होदों आरो दिनै बेखौ बेखेवनानै होफैनो थाखाय आलासि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों এখন পাইছোঁ নতুনকৈ আমি বড়ো হয় বড়ো নাজানো কিন্তু আপচোৱে আমাক বড়ো স্কুল এখন শিক্ষা দিছে খুবেই ভাল লাগিছে ভাবছোঁ খুবেই ভাল লাগিছে যিহেতু এখন গাঁৱত ইমান মানে আমি মানে যিখিনি নতুন প্ৰজন্ম মানে বড়ো ভাষা ক'ব নাজানো আৰু ঘৰতো মানে ব্যৱহাৰ নকৰে আৰু যি মিডিয়াম মানে কম ছাত্ৰ ছাত্ৰী হয় আৰু ক'বলৈ গ'লে ভালেই পাইছোঁ বাৰু যিহেতু এইখিনি বড়ো ভাষা কয় ইমান নাইও বাৰু নিশিকাও ঘৰ ব্যৱহাৰ নকৰে আৰু ক'বলৈ গ'লে ভালেই হৈছে বাৰু আৰু সিহঁতলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই ভালকৈ নাজানো মই পিছলৈ পাৰিম বাৰু মই হয় পাৰিম মই